तो 22 तारिखनि ड्रीम 11 खेलाखौ नायलायदोलाय नै बेराय गैया माबाजों दङ राजस्थानजों मुम्बाइजों दङ 22 तारिख गाबोननि 7:30 खेलाखौ नायलांदो नै बोरै खालामो थ' टीम प्रिभिउ खालामसै थ' गाबोन जागोन राजस्थानाव जागोन बे खेलाया राजस्थाननि गावसिनि हम ग्राउन्डआव जागोन आरोना थ' बिटिं पेसारखौ सापर्ट मोनगोन थ' होमबा आं राजस्थाननिफ्राय लागोनसै बाटलारखौ लानोसै लाबाय थ' बेनि उनावहाय अलराउन्डारखौ लाबाय राजस्थाननि बलार लाबाय आं थ' जाबाय थ' साबा लाजेनबाय आङो राजस्थाननि दाना मुम्बाइनिफ्राय लानोसै थ' मुम्बाइनिफ्राय ईशान किशना फार्स्ट माबागोन ओपनिंर बेखौ लाबाय थ' रहित शर्मा लागोन बेखौ लागोन सूर्याखौ लागोन ओमफ्राय जायसवालखौ लाला ओमफ्राय दाना बलारनिफ्राय फैगोन बुमराखौ लागोन क'जिखौ लागोन बेनिफ्राय नायनोसै दानिया नेक्स्ट आदामखौ लाबाय ओरैबायदि प्लेयार नांबावगौ माने बेथ' फुरा पारफेक्टखा दानिया सासे लाबावनोसै थ' गेलेयोबाथ' नैबेखौ लाखागोन आरोना दायो गेलेथ'वाखै बार्गारखौ लागोन आरो गेलेयोबा थ' बार्गारखौ जायगायाव दा हार्दिक पान्ड्याखौ लाथ'ना दोनबाय आरो आं थ' पान्ड्याखौ लाबाय थ' बेबायदि जादों दायो थ' लांनानै केप्टेन भाइस केप्टेनाव नायनोसै थ' केप्टेना जाहैबाय आंनिया थ' केप्टेनखौ लानोसै आं बाटलारखौ लानोसै रहित शर्माखौ लानोसै टीमा आंना बिदि जाबाय आरो टीमा बिदि जाबाय 7टा बाजियावहाय चेन्ज खालामफिनगोन लाइनआप जाबा थ' दायो जाबाय सेभ खालामबाय दायो जाबाय नोंसोरबो गेलेदो होदो प्राइजफोरखौ नायबानो जाबाय बहुद दङ प्राइजआ बहुद दं 2 करोड़ 3 करोड़ 1 करोड़नि खेला आरो थ' नायबानो जाबाय नो खेला थ' बिदिनो आरो खेलाखौ नायबानो जाबाय नै ड्रीम 11नि उइनारफोरखौ नायबानो जाबाय बे मैयानि खेलमोन दिल्लीजों हायद्राबादनि खेलमोन नायबानो जाबाय सोर मोनदों प्राइजखौलाय बे मानसिया मोनदों आरो मैया बेनि टीमा बोरैमोन बे मानसिया मोनदों आरो नैबेखौ केप्टेन बानायदोंमोन बे नैबे केप्टेन थ' आंनिजों एखेमोन टीमा इनाबो मात्र डिफेन्ड नैबेखिनियावल' डिफेन्ड जादों आरो मानसिया आंना थ' बाखिथ' नै गासिबो दंजोबो एखे पइन्ट लादों जास्ट आंनिया नैबेयावल'सो मानसिया चेन्ज जाहैबाय आरो नैसोरल'सो नङाबा गासै साब्रैया चेन्ज जाबाय आंनानो भुबनेश्वर डिभिजनाल 100 नैबे जाबाय ओमफ्राय बाखिथ' थिगानोमोन बराबरमोन थ' बेयावनो आं जेननांबाय आरो मैयायो थ' बे मोनदों नायनो हागोन नों बेसेबां पइन्ट मोनदों नायदो फार्स्ट प्राइज नै 3 करोड़ 1 करोड़ 10 लाख 6 लाख मोनदों आरो बिसोरो थ'
बिदिनो मोनो। फेक नङा नायबानो जाबायनो। एमाउन्ट नै सोर बेसे मोनदों नायबानो जाबायनो। 9 नाम्बार सिंजों गिदिर गिदिरनिखौ होना होदों सोर मोनजोबदो। बाखिथ' गैया बिदिनो आरो खेलाया। बिन्दास गेलेबानो जाबाय नोंसोरबो। फेक नङा नै दाख्लैनि लकडाउननियाव आरो निसा मोनदों। सब बेफोर मोननाय गोजा। सब मोननाय गोजा आरो बेफोरनो। बिदिनो आरो मोनो फेक नङा।